हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय लोगोफोरनि जों दायो बिजनियाव थांनो नागिरदों आङो ओमफ्राय आंनि बोरायखौ नेदों आरो आङो फैगासिनो बोराया ओमफ्राय आं ससे थाबायबोगोरबाय ओमफ्राय दिनै जि सान्दुंबो थिं थिं थानायलाय ओमफ्राय थांसै आरो नै बे हाद्रिया मा जाबावगोनथाय आंहा खर'खौ मैयासो जा मोजां लोबदोंमोन बेवहाय नेथ'नोसै आं एसे दखानाव दसे नोंथांमोनहा नायलांबाय थादो दे आं बिजनियाव थांबाय थानोसै जाखिनि हायो देखायलांसै आरोखि खामानि फिसा फिसा दं आरोखि बिजनियाव ओमफ्राय बेनि थाखायनो थांनो नागिरदों स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो थांबाय दानसै बाइकआव गाखोबाय थांबाबो मोनोमोन आरोना ओमफ्राय ओरैजाय फ्लाइअभार ओरैजाय माने सर्टकाट जायो आरो बारस'नाय लामाया लोगोफोर बैयो डिस्नि पार्क फिसा दं बेयाव बैथिंजाय डिस्नि पार्क दं आरो फिसानो ब्रिजजों फैबाय आरो जोङो स्टेशन बाजारा बे गाहायाव आरो लोगोफोर बेयाव फैदोंमोन आरोना नै बन्द'सो बन्द' बेयाव फैदोंमोन ओमफ्राय नै जायासैनो खामानियानो थांफिनसैसो जों थांफिनसै जायासै खामानिया जा मोजां पेन्टिं बानायनानै दोनो ओइ वालाव थांफिनसैसो जों जेबो लाब गैया फैनानै लस जाबाय मबिल दखानाव फैबाय माबा माबि बाइकनि बुस्थु मोनो आरोना बेयाव ओमफ्राय बोरायनो माबा नांगौनो मबिल गारिनि ओंखायनो बेयाव लांफैबाय आरो आइसक्रिम मोनजासिगोन एबार आइसक्रिम जाबाय बिजनियाव थाफैथ'बाय जोङो जोंनि दखानाव थाफैथ'बाय आरोना बै दखान भारा होयो नालाय ओमफ्राय बे दखाननि फैसाखौ लांनो फैदोंमोन ओमफ्राय ओंखाम जाहैदोंनो दखानदारा ओमफ्राय नै बिजनिनि न'आव थाफैथ'नो होननानै फैथ'बाय गैयाब्रा नै बिबोनां थायो नालाय जोंनि बिजनिनि न'आव ओमफ्राय गैया ताला मारिनायसो देखायहरनोसै आं नोंथांमोननो बे जोंनि बिजनिनि न' आरोना ओमफ्राय ताला मारा ताला बन खान बे गासिबो ओरैजाय भारा होयो आरो सोरनोबा रुम भारा नांगौबा बिजनियाव थाफैनो हागोन बेयाव
टकि बे गंसे गंनै गंथाम बे गंथामखौ भारा होयो जिरायथ'बाय थाथ'नोसै दानजिया लोंनांनोसै थफ्ला थफ्लि माबा मबिल लाबाय बाइकनि मबिल हाट बाजाराव बेरायना फैनालायमोनलै ओरैनो माबा लायनो हागौमोन बिरियानि बानायनाय माइरंखौ थ' लोगोफोर नै फैसाखौ मोनबाय आरोना ओमफ्राय थांनोसै दायो ओमफ्राय स' आंनि भिडिअ'आ दिनैनिया बेखिनियानोमोन मोजां मोनदोंना मोनाखै जाखो नोंथांमोना मोनाखैबाबो प्लिज लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो अननानै प्लिज बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय स' बाय बाय लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासे नायनो थाखाय एन्ड थेंक इउ स' माच एन्ड लाभ इउ अल बाय बाय